जिबा नं राजालामानि सायाव रौतानिफ्राय बन्द खालामनानै दोननाय जादों फालांगियारि गारि। रायजोआव जानाय दैबानानि जाहोनाव दाब दाब जायगाफोराव बेसाद लांनाय एबा लाबोनाय गारिखौ थाद'होनाय नुनो मोननाय जादों। मैयानिफ्रायनो बेबायदि थानांगौ जादों होननानै सालायगिरि बिथांमोना फोरमायदों। इधर कल शाम से है इधर खड़ा और क्या चीज़ का जाम है प्रॉब्लम पता नहीं चलता है। खाना उना भी नहीं मिलता है इधर पूरा, कल से खाया भी नहीं एक बार भी। बिहार में कुछ नहीं है, इधर तो धूप निकलता है, पूरा दिन धूप रहता है। कल रात में ही आया था इधर, रात से फंसा हूँ, कल रात से। अभी कितना दिन रुकना पड़ेगा पता नहीं। कितने दिन लगता है घर तक जाने में? ये तो सिलीगुड़ी का लोड है ना, सिलीगुड़ी का लोड है, वहाँ जाएंगे खुलेगा जाम तो 2 दिन लगेगा जाने में। उदालगुरि जिल्लानि सिङाव रौता आरो अरांनि गेजेराव रौतानिफ्राय 6 किल'मिटारनिबो बारा गारिफ्रा मैयानिफ्राय बेबायदि गोलाव जानानै दङ। हादरनि बायदि रायजोनि गारिफोरखौ बेबायदि सिरिबाङै थानो होनाय जादों। मोनथिनाय बायदिब्ला फारसे साइडजों बास एबा पेसेन्जार गारि आरो गारि फिसाफोरखौ खारनो होनाय जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों।